हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नै आंनि चेनेलाव बरायनाय थालायबाय सफैलायबाय नै जोङो दिनै बावखुंग्रियाव एडभान्स नै माने दखान साजायनायफोरखौ नायनो फैदों जोङो जायगाफोरखौ मा रोखोम साजायदों मा रोखोम मा खालामदों खालामाखै नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे आं बहाय दंफैयो नै नायदो लोगोफोर जोंनि क'क्राझारनि मोनसे एम्फौ थाग्रा ना मा होनो बेयाव दंफैयो आं नै बेरायलाबायदों दे नायदो ओरैजाय नै ओरैबायदि मोजां भिउ मोजां बानायदों आरो नै ओरैजाय नै मानसिफोर भिडिअ' शुट लागासिनो दङ।